사내 खामा반 जाबाय 사내 खामा반 जाबाय भगवान Hi guys, welcome back to my YouTube channel. तो नई भिडियो जाबाय आंनि नैथि भिडियो नैबे निउ इयाराव. तो once again happy new year बयनिसिमबो. दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे रेसिपि बानायगोन माने बहुत फेमास आरोना जोंनि बर'निबो मोनसे कालचार बियो माने सुङा फिथा माने हासुं फिथा आरोना माने हासुङाव सावनाय मोनसे फिथा. तो माने बिखौ मेनलि मागोआव जायो खिन्थु मागोनि सिगां सानबाय जे आं मोनसे भिडिअ बनायनो सानसै ना नोंथांमोननि एसे देखायनोसै तो जाय जानो मोनदों तो जाय जानो मोनाखै मोजाङै नायबानो जाबाय. Gido. Apa gido? जोंहा आफा सावनाय माबायाव बारियाव माने गय दोङो एसे बेयाव माने हासार हैनाय दो आरोना हाग्रा दानस्रांनाय मोनसे माने माबा लादों हाजिरा तो बेखौ माने गिदो जोंनिया बिंगि होनना बुङो माने खोमा एसे खोनाया एसे माबा आरो गामिनिनो मा होनदो बेखौ आफाया बुङोनो रे बिंगि मा खामदों होनना बुङोनो रे सिगियोनो रे गिदो आरो तो लोगोफोर जियानो जाया आं देखायगासिनो रेसिपिखौ आरोना तो लोगोफोर बेयाव मेनलि नांगौ र' मेटेरियल्सआ अनलि नैबे औवायानो जाहैबाय नैबे जाथि औवा आरोना तो माबाया मोजां आरो बिजलिफोरा मोजांमोन तो बिराद गिदा फाखो नैबे जाबाय जा आमाय खाला आमाय हेलौ नै होनले लोगोफोर नै दायोफोरा रेडि नैबे जा माइब्रा माइरं दा बेयाव दायो गिबियाव ल'खौसो नै गाइखेर हा हादोबाय माइब्रा नै तेरे ओमफ्राय बेयाव दायो जों गलायगोन मा नै गुरु मिथाइ खिन्थु जोंनिया गाइखेरा एसे खम जाबाय गाइखेरा नांगोन बे बेसेबाङाव हमना ला 1-1.5 लिटार गाइखेर नांगोन आरो दा बेयाव जों उपाय गैया दै लगानो गोनां जासिगोन आरो मानोना दै नांथारगौ फोरनि दायो जाबाय तो दै माइ होबावनोसै बेखौ मोजाङै गलायनानै बेयाव दोङो मिथाइ गाइखेर आरो माइब्रा ओंखाम माइब्रा माइरं सोमनाय आरो तो नै दायो सोमसै नै वाव लोगोफोर नै रेडि बेयाव माने जिगाबजों दायो हबा मारिबाय तो बेखौ दायो जों लोगोफोर सावहोनोसै अके तो माने बिदि जायगायाव साव जेराव माने एसे गोजौ माने सिंथि माने जिगाब सोनो जायगा थानाय हिसाबै आरोना मानोना लोगोफोर भिडिअनि गेजेराव नोंथांमोननो मोनसे आर्निं एपनि सोमोन्दै बुंदों तो लोगोफोर बिनि मुङानो जाबाय पकेट गांगा बे जास्ट नामावल' सेन्स बे माने सिगांनि आर्निं एपजोंनो पुरा सेम आरोना तो बेखौ लोगोफोर बोरै गेलेनांगौ जास्ट मोनसे फिसा आं एसे देखायगासिनो दे तो गाइस माने बेनो जाबाय बेनि टाचबर्ड बेयाव जादों नोंथांमोना रिफार एन्ड आराव क्लिक खालामबा नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामनानै गोबां ब'नास जानो हागोन आरो जों गेलेनोसै लोगोफोर ड्रेगन भार्सेस टाइगार अके मानोना बे लोगोफोर मोनसे बयदि स्पिड आरो बयदि इजिलि फैसा डाबल खालामनायनि मोनसे रोखोम गेम अके बेयाव जेखिजाया दायो जोङो जेखिजाया मोनसे न'खराव फैसा होनोसै आङो जास्ट लोगोफोर स्टार्टिंआव बेयाव आरोना मा होनो ड्रेगनाव होनसै अके लेट्स स्टार्ट अके लोगोफोर नै दायो आं होबाय लोगोफोर ड्रेगनाव 50 रुपिस अके 50 होबाय आरो मोनसे 50 लाबाय नै 100 होबाय लोगोफोर अके लोगोफोर बेयाव आङो देरहायोब्ला आङो 200 मोनगोन अके नायनोसै मा जायो लागा नाइस yes खामान 6 एन्ट्रि अके लोगोफोर दायो आं जितिबाय अके लोगोफोर बेबायदिनो नोंथांमोना माने बहुत खम समनि गेजेरावनो माने गावनि फैसाखौ माने डाबल खालामनो हायो आरोना बहुत इजिलि अके ओमफ्राय लोगोफोर बे फैसाखौ माने उइद्र खालामनाया बहुत इजि माने जास्ट नोंथाङा उइद्र क्लिक खालामबानो जाबाय बेनिफ्राय नोंथाङा बेसेबां एमाउन्ट नांगौ नोंनि एकाउन्टआव बेसेबां एमाउन्ट दङ बेखौ नोंथांमोना क्लिक खालामनानै उइद्र खालामबानो जाबाय बेनिफ्राय जेखिजाया बेंक एकाउन्टनि नोंनि माने बेंक एकाउन्ट नाम्बारखौ होबानो जाबाय आरसिखौ बानायबानो जाबाय उइद्र खालामबानो जाबाय लोगोफोर बहुत स्पिडै फैसाया नोंनि एकाउन्टआव हाबगोन अके लोगोफोर जाय इन्टारेस्टेड आंनि डिसक्रिपसनाव लिंक दङ थानानै रेजिस्टार खालामबानो जाबाय आरो गेलेबानो जाबाय अके दायो नै अर लागाय जेनबाय सुङा फिथा आयै लगायबायलै अरा आयौ नै आयै सानिया खामाबानो जाबाय भगवान सानि साङा खामाबानो जाबाय बेनोथ' अरखो र बागरदों आं अरखौ खमायना र' सेस लोगोफोर नै बागरदो सानायाव नाङा नालाय
नांनो हानाय ने डाइरेक्ट हायना नालाय जि गोदबाव गोदाव सानिखौ सांखौ अ दे सानि सांखौ बोखार मावग्रोदो खामनायला खामा होमबा नखायनो लोगोफोर लापारबाहि कानाडिजा ना नायनायानो जाया बहुद रिक्स खिन्थु मा होनदों दे जेबो नङा बेयाव मोजांमोन ना दायो होनसै निखौ नै मारै ओंखारदो बिदि जागोन दा दे जागोन खामा नैबे खामालै जेबो नङा जागोन थ' बेबायदिनो माने माहाय बिदि होबाय थानांगौ आरो माने जाहाथे हिटआ थाबाय थायो माने नोंसाला नायफाया दासो नायफैदो नोंसाला फन रायलायबाय थायो खामा थ' लोगो मोनगासिनो आफ्टार 20 मिनिट्स अके आं दसे गैयाबानो नोंसोरो एसां हरबाय थानो आरो आं दसे गैया मा जाबाय नै 15-20 मिनिट सावनांगौ 1 घन्टा सावबाय आयु मा जागोन बिसोरो एसेबां खस्थ' बनायनाया खामजोब्बाय नै सेस आं बुखादो दिननिफ्राय दसेनो साव होननानै आयु सेस खामानि मा जाखो खामानि थ' लोगोफोर नै 1 केजि माइरङा बेसेबां ओंखारबाय नै बबे दङ नैबेना होमबाबो नै सेस नङा बेखौ होमबाबो टेस्ट जादों खिन्थु टेस्ट जादों मिथाइ दं ना मिथाइ खामनाय स्मकि फ्लेभार जादों थ' लोगोफोर बेखिनियानोसै दिनैनि भिडिअ'आ थ' दायो आं दोंफायो नै दिमाकुसि हा माने बाबुलनो थांगासिनो बाबुनि थाखाय नै खिथा लाखाबाय थ' बेबायदिनो जाबाय जोंनि माबाया हासुं फिथा सावनाया माने मोजां मोनजायासै आरो ना आं गैयाबानो मा खालामबाय बिसोरो नै मा खालामनो आं थानाया बिदि जायामोन आरो थ' नेक्स्टआव लोगोफोर आं मोजां भिडिअ बनायनानै देखायबावगोन थ' मोजां जायासै भिडिअ आं मिथिगौ जियानो जायामोन आं होबाय भिडिअखौ थ' लोगोफोर नै बेनो दिमाकुसि टाउना जोंनिया आंनि न'निफ्राय खाथिसिन टाउना बेनो आरोना नै गोदानानो एसे दिमाकुसि जाय मिथिगौ कमेन्ट खालामदो थ' बाबुनि थाखाय नै लेस लाबाय मा लाबाय एसे मोनसे खामानि दङ मोनसे खामानि दङ खालामनानै सालायना फैनोसै